Hello friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव बे समाव बरायना लाग्रोनाय जाबाय दा लेटेस्ट आपडेट्स लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय स' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायनायनि सिगां आं नोंथांमोननिसिम मोनसे गुरै रिक्वेस्ट खालामनो सानदों जे नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोजोबलायबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंहाय बेबायदिनो गोदान लेटेस्ट इम्पर्टेन्ट आपडेट्स मोनलांबाय थानो हायो दानिया जोङो फैदिनि मेन टपिकआवहाय दा जोंहा बैंक अफ बर'दानिफ्राय गोदान साख्रिनि भेकेन्सि ओंखारना फैदों दै लोगोफोर बेबो जोंहा मा पस्टआवनो ग्रेड 4 आवसो बाव लोगोफोर जोंहा ग्रेड 4 आवसो साख्रि ओंखारना फैदों ग्रेड 4 नि बैंक अफ बर'दानिफ्राय दै लोगोफोर दा जोंहा बिनि क्राइटेरिया जोंहा बेसेबां क्वालिफिकेसन बेसेबां नांगोन ओमफ्राय जोंहा बेसेबां पस्ट दं अल इन्डिया नोंथांमोननो आङो गासै A to Z डिटेल्सखौ बेबायदिनो प्रसेसजों मिथिहरनो सानदों जे नोंथांमोना जायफोराहाय एलिजिबिलिटि क्राइटेरिया गोरोबनाय नोंथांमोना जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो जोहैहाय नोंथांमोना एप्लाइ खालामना लानो हायो दा जोंहा बेवहाय नोंथांमोननि अनलाइन एप्लाइ डेटआ दा जागासिनो दङ बेनिफ्राय नोंथांमोननि अनलाइन लास्ट डेटआहाय जागोन नोंथांमोननिया 23 मेनि नोंथांमोना दा जोङो अफिसियेल नटिसखौ नायग्रोना लादिनि लोगोफोर स' दायो लोगोफोर अफिसियेल नटिसआहाय नैबेनो दा जोंहा मेनि 3 तारिखनिफ्राय बेनि अनलाइन एप्लाइ प्रसेसआहाय स्टार्टिं जाबाय बेनिफ्राय 23 मेआवहाय नोंथांमोननि लास्ट डेट जागोन दा बेवहाय जोंहा स्टेट वाइज लोगोफोर बे अल इन्डियासो लोगोफोर बेवहाय माखासे पस्टनि नाम आरो भेकेन्सिफोरखौहाय रानदों दानिया नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय नै आसामावहाय जोंहा टटेल भेकेन्सियाहाय जोंहा 3 दं दै लोगोफोर बेनिफ्राय बे जोंहा नैबे OBC बिथांमोननियावहाय सासे दङ बेनिफ्राय आनरिजार्भआव 3 दङ बेनिफ्राय अल इन्डिया जोंहा टटेल गोबां बुरजा पस्ट दङ लोगोफोर बेवहाय अल इन्डिया जोंना टटेल 500था पस्ट दं दै लोगोफोर बैंक अफ बर'दानिफ्राय बे 500था पस्टआहाय अल इन्डिया ओंखारना फैदों ग्रेड 4 पस्टआवहाय दा नोंथांमोना बेखौहाय स्टेट वाइज नोंथांमोना नायनानै लानो हागोन दा बबे स्टेटआवहाय बेसेबां भेकेन्सि दं दानिया नोंथांमोना मिन्थिखाबाय नङा होमबा आसामावहाय जोंहा 4 पस्ट दङ लोगोफोर दा जोंहा क्राइटेरिया जोंहा एलिजिबिलिटिखौहाय नायनि जोंहा अफिस एसिस्टेन्ट लोगोफोर जायखौ बेवहाय ब्रेकेटआव होना होखादों पियन बेनिफ्राय नोंथांमोननि मिनिमाम एज लिमिटआहाय 18 इयार्स जाथारनांगोन बेनिफ्राय मेक्सिमाम 26 इयार्स जानांगोन बेनिफ्राय जोंहाथ' मिन्थिखायो लोगोफोर ST फोरनियाहाय जोंहा 5 इयार्स प्लास मोन नालाय नोंथांमोना 26 + 5 नोंथांमोना बेसेबां 31 इयार्स नोंथांमोना एलिजिबल जागोन लोगोफोर जायफोराहाय STP केटेगरियावहाय गोलैयो बेनिफ्राय नोंथांमोना मिनिमाम एडुकेसन क्वालिफिकेसनाहाय बेवहाय लिरना होनाय रोखायैनो क्लास 10 पास जाबानो एप्लाइ खालामनो हागोन लोगोफोर क्लास 10 पास जाबानो हागोन बेनिफ्राय नोंथांमोना लकेल लेंगुवेज रोंनाय जानांगोन जायखिजाया नोंथांमोना इंलिश हिन्दी बड' बे लकेल लेंगुवेजखौहाय नोंथांमोना रोंनाय जानांगोन आरोखि दा बेखौ नोंथांमोना मिन्थिनो मोनबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोननि सेलारियाहाय स्केल पेआहाय बेवहाय दङ नै बेवहाय स्केल पेआ गोबां मोजां दं लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायदो नै स्केल पेखौहाय होदों बिथांमोनाहाय बेनिफ्राय एज लिमिटआ नै बेनो SC ST केन्डिडेट्सफोरनि थाखाय 5 इयार्स एज रिलेक्सेसन मोनगोन बेनिफ्राय आदार बैकवार्ड क्लासेस नन क्रिमि लेयारनि थाखाय 3 इयार्स बेनिफ्राय जायफोराहाय पार्सन उइथ बेन्चमार्क डिसेबिलिटिस बिथांमोननि थाखाय 10 इयार्स लोगोफोर बेवहाय होखादों बेनिफ्राय एक्स सार्भिसमेनफोरनि थाखाय एक्सट्रा बेबायदि एज लिमिट एज रिलिजिबल बिथांमोना होगोन बेवहाय लिरना होखादों रोखायैनो बिथांमोनाहाय बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना जायफोरा क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन एलिजिबल जागोन बेवहाय नोंथांमोनाहाय माखासे एप्लिकेसन फिस थानांगोन अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय दा बेवहाय होदों नोंथांमोननि अनलाइन एप्लिकेसन फिसखौहाय बेसेबां होदों नोंथांमोना नैबेयाव नायदो नै 600 थाखानो लोगोफोर सोरनियाहाय जेनेरेल EWS OBC केन्डिडेट्सफोरनियाहाय 600 रुपिस पेमेन्ट खालामनांगोन दै लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामनाय समावहाय बेनिफ्राय 100 दानिया SC ST PWD एक्स सार्भिसमेन DISXS वुमेन केन्डिडेट्सफोरनियाहाय 100 रुपिसल' नोंथांमोना पेमेन्ट खालामनांगोन दै लोगोफोर अनलाइन एप्लाइ खालामो जेब्ला नोंथांमोना बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय
दानिया लोगोफोर नोंथांमोननि एग्जामाहाय मा रोखोम जागोन होनदों बेवहाय अनलाइनसो जागोननो लोगोफोर जे रोखोम नोंथांमोननि एसएससि बे अनलाइन जायो बेबायदि नोंथांमोननियाहाय अनलाइन जागोन दा मा साबजेक्टनिफ्राय बेसेबां मार्क्स फैगोन बबे साबजेक्टनिफ्राय फैगोन बेखौहाय बेयाव होखादों नै रोखायै नाम्बार 1 आव नाय नोंथांमोना नलेज एन्ड इंलिश लैंग्वेज बिनिफ्राय 25 मार्क्स कुइसन दानगोन 25 मार्क्स मोनगोन 1 कुइसनावहाय 1 मार्क्स मोनगोन ओमफ्राय नोंथांमोना इंलिशजोंनो होनांगोन दै नोंथांमोना इंलिशजों होनांगोन बिनिफ्राय नोंथांमोना हिन्दी एसामिस मोनगोन बड' मोननाय नङा नोंथांमोना लोगोफोर बेखौ गोसोआव लाबानो जाबाय ओमफ्राय 20 मिनिट्स नोंथांमोना टाइम मोनगोन बिनिफ्राय जेनेरेल एवारनेस बेयावबो 25 मार्क्सनि फैगोन ओमफ्राय एलिमेन्टारि एरिथमेटिकनिफ्राय 25 मार्क्स साइकोमेट्रिक टेस्ट रिजनिं बिनिफ्राय 25 मार्क्स टटेल नोंथांमोननि मार्क्सआहाय मोनब्रै साबजेक्टजोंहाय बेसेबां फैगोननो लोगोफोर बेवहाय टटेल नोंथांमोननि मार्क्सआहाय मोनब्रै साबजेक्टजों 100 मार्क्सनि जागोन बिनिफ्राय नोंथांमोनाहाय इंलिश हिन्दी एसामिस नोंथांमोना अनलाइन एग्जाम होनो हागोन बिनिफ्राय बड'आहाय अपसनेल बेयाव गैया लोगोफोर बिनिफ्राय टटेल नोंथांमोननि टाइमाहाय 80 मिनिट्स होनदों बेवहाय 1.5 घन्टा नंजोबा लोगोफोर बेवहाय 80 मिनिट्स होनदों दा बेवहाय होखादों नै लोगोफोर आसामनियाहाय मा मिडियामजोंहाय एग्जाम होनो हागोननो इंलिश हिन्दी एसामिस बिनिफ्राय लकेल लेंगुवेज एसामिस बेंगलि बड' नोंथांमोना बेखौ रोंथारनांगोन दै लोगोफोर नोंथांमोनखौ खामानियावहाय बेखौ रायलायनो रोंनांगोन नालाय नोंथांमोना बे एसामिस बेंगलि बड'खौहाय नोंथांमोना कम्पालसारि रोंथारनांगोन बेनोमोन लोगोफोर नोंथांमोना जायफोराहाय क्राइटेरिया एलिजिबिलिटि गोरोबो नोंथांमोना बेखौहाय नोंथांमोना एप्लाइ खालामना लाबानो जाबाय अनलाइन दा 500था अल इन्डिया पस्ट दं ग्रेड 4 साख्रि बियो लोगोफोर बैंक अफ बर'दानिफ्राय नोंथांमोना बेखौहाय मावनो मोनगोन लोगोफोर दा बेनोमोन नोंथांमोना दानिया बे भिडिअखौ गासैनोबो लोगोफोरनो हाजासे शेयार खालामना होलायबानो जाबाय जाहाथे बयबो मिन्थियो आरो जायफ्रा इन्टारेस्टेड जब्स मावनो आरो जायफ्रा क्राइटेरिया गोरोबनाय बिथांमोना जाहाथे एप्लाइ खालामना लानो हालायो बिनि थाखाय नोंथांमोना बे भिडिअखौ गासैनोबो हाजासे लोगोफोरनो शेयार खालामनानै होलायदो आरो नोंथांमोना चेनेलखौबो गासैबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय नोंथांमोननि अनसायनाय नोंथांमोननि सापर्टजोंसो जोंबो थुलुंगा मोनो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना हाजासे थाबैनो चेनेलखौ ग्र' खालामलांनो नाजालांबाय थाबानो जाबाय लोगोफोर लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन थेंक इउ फर वाचिं सी यू अगेन बाय बाय एन्ड टेक केयार